ओइ बन्दु मा सिदोब सिदोबब्रा थौ सिमोन दैमायाव पार्टि खामानि। है जाम्बा जोंफोर सिंगेल मानसिया लाब गैया सिमेन्ट दैमायाव। है फाग्ला गैया जायो नामा? जानुवारि दिन खत्त' मोजां मोजां सिख्लाफोर फैदों बे थाफ्लि ब्रां ब्रांफोरा। औलै नायगोन नोंखौ बिसोर अल मडेल साइज सिलायनाय जि गानग्रा। फाग्ला बिदिजों जायो। बिदियाव बेरायनोब्ला हिप हप स्टाइल जानांगोन। बे गुना दं दा नोंनाव? दंब्रा नांगौबा गानगोन ना? अ दासो थाफ्लि ब्रां ब्रांखो सिनायदो? गोदो कलेजाव फरायनाय समाव बिदि गानग्रा सिख्लाफोरखौ गाज्रि जोलै सानोमोन। मेल मिथिङाव बादा होग्रामोन। सिख्लाफोरखौ एदावामोन, भद्र देखायोमोन। साला दासो दै गांदो। है गोदोनि खोथाफोरखौ दोनथ'दोब्रा थौ ओंखारदो। बाब हानाय नङालै आं। खम गाजा नुगोनलै बे। दा जुदि बोराय हद'दनो सेथाब सेथाब गाननांगौब्ला गोदोनिफ्राय बेबायदि ड्रिंक पार्टि खालामनो रोंफेराखैमोन अभार स्टाइल खालामना। दा जोंबो सोलायनोसैब्रा थौ ओंखारदो। थांनानै सिख्लाफोरखौ एदावहैलाबायनोसै। लाब गैया नों नुवाखै फेसबुक वाट्सएपफोराव मालाय जोंनि उन्दै उन्दैफोरानो देनां नायनो थाथोंसैलै लोगोफोर बोराय बुरै जाब्ला जरा जरा पस्ट होनायखौ। दाबोथ' बेनो जागोन मालाय बैग्रि गुदि गुदि जरा जरा थागोन। जोंहासो हाद्रि गुफुं गुफुं नायना बेरायगोन। लाब गैयालै थौ हाजोफ्रावनो दाउ गावनो थांनोसै। थौ बाल हाजोआवनो दाउबो गावनोसै आरो लांदांफोरनि कमलाबो खावनोसै। र' आं लबर लायनि आरो दखाननिफ्राय जनता बिरि पाकेटसे, मलाय बिरि पाकेटसे, सिगारेट पाकेटसे लाफाखानि ना बन्दु? औ बन्दु लाफाखाजोबना थांखानि। लाब गैलालै बे जुगाव भद्र देखायनानै बोरो। भद्र देखायै देखायै माथो हिनजावबो मोननो रोंला, साख्रिबो जाला। मिसा लाब गैया। दासो बुजिदो सुवाद गोदोनिफ्राय भद्र देखायै देखायै खिथु गावलांबाय। आदसा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोफोरनो शेयार खालामनानै होबानो जाबाय। थेंक इउ।